बुलाय फन बुनि र' बुनि दे हेलौ दाउ सुलायग्रा माग्रा फै दे फै दोन मा खबरा अबे लामायानो बया गाज्रिमोन ओंखायनो एसे गोबाव जाबाय आरो ना ओइ आसोल बेसे लाखो आङो 2000 लाबाय आंनियाव 1000सेल' दं नों लोंग्राखौ होदो आं नास्ताखौ होनोसै दे होमबा जाबायबा दे आसोलफोर अबाव थांनायदोब्रा ओइ बैसागोनि भुटान बेरायना फैनि र' माथो आंखौलाय जेबो खबरखौनो होथाराब्रा नों दुखियाखौलाय बबाव खबर होनोब्रा बाइक लादो बाइक जाम्बा बेनि उनावसो जों थाबा समायग्रोबा नोङो Bala, मा आंनो बाइक नांगौमोनलै जोंबायदि गोरिबालाय बहा बाइक बायना होनानै नुवाखै मालाय लोगोफोरा बाइक दंजोबो आं बेबायदि थाबाय थानांगोन नामा दा आंजों रावबो लोगोआनो जाया मालाय जोंनि फिसाजोंलाय बहा फिसाबा आं न'आव थाया आं नोंथियानो नांगौआनो आंनो बाबा बुजिलै एसे मा जाबावगोन बे बाइकखौ बोरै बायना होनांगौ जाखो दा थारबाय नामाब्रा ओ बाबा बाबा बिमारा माथो बोरो ओ बाबा बाबा बबाव थांदोंमोन बाइक ना बायनो फैसा नांगौमोन ना नै ओइ थेंक इउ लै बाबा ओइ थेंक इउ बाबा थेंक इउ जाबाय हो मा जाखो बाबा ओहो जेबो जायाखै ओंखाम जायाखैना दिनै उदै सादों एसे मोनबायलै दिनै लायसै Yeah. Yeah. नै दलम फिसा दङ ओरै हाबाब दुखियानि फिसालाया बाइकखौ लामारबाय नामा लायाखैनालै बे सोरनिबा लामाफोरनिफ्राय सिखां लाबोदों खोना खावलाबायनानै दाखा लानो होन्दोंमोन इयो लानांगौ होमबा बिफाफोरा खोबथाथारसिगोन खोमालै इयो लायलाय Hello, 108. Leo, roang share like gini. Tanda. Nih biar tapi. Leo, mahan baune गासिबो आंनि थाखायनो जाजोबबाय बेबायदि आं बाइक बिनानै फैसाबो गैयामोन जोंहा आफाया किडनिखौ मोनसे फाननानै बाइकखौ बायना होबाय दा आफायाबो बिराद दुरबलावसो दं आरो दा अपारेशन खालामनो थाखायबो रां नांगौ जादों आं बाइकखौनो फाननो सानदोंमोन आरो ओंखायनो बाइकखौथ' आंबो नांगौ जादोंमोन दे दे होमबा जागोन दे आसोल बिराद थेंक इउ लै बिराद मोजां टाइमावनो जेबो नङा थेंक इउ लै आसोल लोगो मोनसिगोन दे
बिथाङा गावनि बाइकखौ फाननानै बिफानि बेरामखौ फाहामनायसै। स' जोङो फार्स्ट टाइम इमोसनेल भिडिअ बानायबाय आरो नोंथांमोननो आरो भिडिअ बेबायदि इमोसनेल भिडिअ नांबावगौबा नोंथांमोना कमेन्टआव लिरना होदो आरो जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज फ्रेन्ड लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम। आरो खान्थिखौ दाबायदि दाबाव। Yeah.